जाबाय खनसे थुना नाय ओमफ्राय थाथ'योना थाथ'आ होमबा मिथिगोन जायाखै हा सासे सिमा थांबा थाव सुग्राया जायाखै मा नांदों फंबायमोना गार'गाव फुटबल गेम फाइनाल गार'गाव दे मादों फुटबला गार'गावजों गार'गाव दे बै मानो जामाराखै फट' होब्रा खनसे भिडिअ'सो होदो गार'गाव फाइनाल फुटबल boleh समायना रमायना हाजोआवनो बिबार बारो अबे मजा आएगा वीरो पटन जावा Siapa keren kelap? Guys, ini mau jadi petani gue sana gitu ya. Boleh guys. Garugaw football giling tangnya di bensinnya. Drop. Romania Maya bố thấy nó hùng lang bay đi nơi lang bay dâng football này nó thành gì hơn dâng cả rồi đi nơi lang bay party bar lang dong dong sama mai bari
Kai boleh deng bawa. Oh, kini apa? Rai para esnya. Rai. Aduh, para besar. Sesuai video. Này là cái vợ làm mà tôi này lần đó. Làm mà đây là cái vợ này lần bên đây. Này sani sẽ làm với nhung nè con. Bên đây này sani sẽ làm với nhung nè con. Sesmen dia rakam iPhone thang bay man fitine camera mina bu ribidi murlana sala bu gridong hu khuna nani jol lok kliwe man aye Dia punya gila chat. Dia punya gila chat. होगा इतना अच्छा अच्छा लड़की देखने के लिए मिलता है इधर जरूर यहाँ सुंदर तरीका से यहाँ युवा प्रतिभा अपना ही कल्चर को यहाँ रखते हुए गारो कल्चर फ्रॉम गारो सल'गोफोर नाय नोंथांमोना गार'फोरनि मोसानाय नायदो बिथांमोननि ट्रेडिशनेल मोसानाय दावगां लालायनानै मोसादों मेथाइखौ होनो हानाय नंला कपिराइट फैगोन नालाय सल'गोफोर नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै लादो आरो बेल आइकनखौबो दाबायदो लाइक आरो शेयार कमेन्ट खालामदो बेसेबां हायो शेयार खालाम लोगोफोर थुला थुसि थुनानै साबस्क्राइब खालामलाबाय फैसा थाङा थाइसेबो एकाउन्टनिफ्रायबो दाना जेनेबो दाना फैसा होनाङा जा साबस्क्राइब बै गोजायाव क्लाब क्लाब जोंनियावल' क्लिक खालामना हो आरो बे टिं टिंआव थुदो थुलाबायना हो लोगोफोर थुलाबाय डिसलाइक मारि ना माबारि नाथाय साबस्क्राइब जाथारनांगोन दे फुटबल लाना करना सही थार लाना करना प्लीज प्लीज सही थार लाना करना सही थार लाना करना कुल दियो सही थार Deh. Video creation dan tata.